Hello friends, bye Bodo info official YouTube channel asa खालामो बयबो मोजां दङ Employment Exchange Card गैयाबा स्किमखौ मोनगोन ना मोना एबा मोनगोन बिनि सायाव बिग आपडेट लाना फैबाय Bodo info YouTube चेनेलाव दा लासै डिटेल्सआ फैगासिनो नोंथांमोननि आरो एप्लाइ डेटआ जाबाय 23 सेप्टेम्बर नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो मा डकुमेन्ट्स नांगौ आपल'ड खालामनानै नोंथांमोना स्किमनि थाखाय एप्लाइ खालामना दोननो हागोन आरो जायफोरा एलिजिबल जायो नोंथांमोनाहाय सेलेक्ट जायोबा आरोबाव 10,000 ट्रेनिंआव नोंथांमोना 1 month नोंथांमोना ट्रेनिं होनानै रांखौबो मोननो हागोन नाथाय रांखौ नोंथांमोना 2 लाखनिफ्राय ओके नोंथांमोना 5 लाखसिम तो नोंथांमोनाहाय बे स्किमाव मोननो हागोन स' दानिया बे स्किमाव मोननो बेसेबां बैसो बेसेबां नोंथांमोना मा सेक्टरावहाय मा खालामनांगोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों बड' info YouTube चेनेलाव बेनो जाबाय चिफ मिनिस्टारनि आसामनि मोनसे स्किम जेराव इयुथ्सफोरनि राङारि अनसुंथाइ नोंथांमोना होनाय जागोन इन्टारेस्ट फ्रियाव थाइसे थाखा नोंथांमोना बारा होनाङा 5 लाख लादोंबा 5 लाखखौ नोंथांमोना हरफिननांगोन बेनो जाबाय 5 इयार्सनि उनावहाय तो बेबादि सिस्टेमाव नोंथांमोननि बे स्किमखौहाय लनखौहाय होनाय जादों गभर्नमेन्टआ दा 3, 4, 5, 2 लाख स' बिनि सायाव डिटेल्सखौ डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन स' दानिया जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव इन्डास्ट्रियाव आसाम स्टेटनि एन्ड बेयावनि लिंकआ एक्टिभ जानाय लोगो नोंथांमोना माखासे इन्डास्ट्रिनि आन्दारावनो नोंथांमोनाहाय जेरै दखान एबा बायदिसिना एन्टारप्राइज नोंथांमोनाहाय बेफोरबायदिखौ नोंथांमोना स्किमखौ लागोन बा इन्डास्ट्रि लेभेलाव गोग्लैयो अब्ला स' नोंथांमोना 100% लिंकआ एक्टिभ जानाय लोगो खालामनो हागोन बेनो जाबाय 23 सेप्टेम्बराव लिंकआ एक्टिभ जागोन 1 month टाइम मोनगोन नोंथांमोनाहाय जि डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना रेडि खालामखादो जेरैहाय एग्जाम्पल कास्ट सार्टिफिकेट ट्राइबेल नोंथांमोननि जेखौ बुङो एन्ड बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेटनि बाथ्राबो दङ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एड्रेस प्रुफ आरो क्वालिफिकेशन एन्ड बायदिसिना नोंथांमोननि जेरै डमिसाइल तो नोंथांमोना बेबायदि सिस्टेमाव खालामनांगौ आरो जेब्ला 23 सेप्टेम्बर जायो डिटेल्सआ A to Z फैगोन बड' info YouTube चेनेलाव नाथाय दिनै मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि सायाव बारा डिटेल्स गैया नाथाय बैसो एन्ड नोंथांमोननि माखासे इम्पोर्टेन्ट डकुमेन्ट्स दङ जों बेखौबो दानिया नायनोसो फैदो अफिसियेल नटिफिकेशननि गेजेरजों दा फार्स्टआवनो मोनसे अफिसियेल नटिस होनजायो बेनो जाबाय टुइट खालामना होबाय जे नोंथांमोननि बे जाबाय नोंथांमोननि मुख्यमन्त्रिनि स्किम एबा नोंथांमोननि चिफ मिनिस्टार दा फार्स्टआवनो सोर जानांगोन नोंथांमोनाहाय बेनो जाबाय नोंथांमोना BPL नि जानांगोन BPL हमना ला BPL होल्डार एबा इनकाम नोंथांमोना लो इनकाम फेमिलिनि हाउसहोल्डनि जानांगोन माने नोंथांमोननि आर्जिनाया खम जानांगोन होनना बुंदों बेखायनो मोनसे फिक्स रेट थागोन जे हमना ला 5 लाखनि बारा खामायनो मोना बोसोराव एबा 3 लाखनि बारा खामायनो मोना बोसोराव बिनि गाहायासो एलिजिबल जागोन होननानै जेब्ला 23 सेप्टेम्बर जागोन ना अब्ला गासिबो डिटेल्सआ फैगोन नाथाय जायफ्रा BPL फेमिलिस नोंथांमोना 100% बेयाव एलिजिबल देन बेनिफ्राय स्किमखौ दानिया नोंथांमोना मा लानो सानदों बा बबे गोग्लैगोन गोबां बाथ्रा दङ दानिया बेनो जाबाय नै आन्डार दिस स्किम होनना बुंदों इनकाम जेनेरेटिं नोंथांमोना एक्टिभिटिस लाइक सेल्फ एमप्लयमेन्ट आफ्टार प्रोफेशनेल कर्सेस होनना बुंदों अके बेनो जाबाय नोंथांमोनाहाय जायनोखि नोंथांमोना प्रोफेशनेल कर्स लानो सानदों अब्लाबो नोंथांमोना हागोन जेरै हमना ला लादोंमोन हमना ला सोरबा ITI दङबा नोंथांमोना जुदि आनएमप्लयड जाना दङबा नोंथांमोननि थाखायबो स्कपआ दङ एन्ड बेनिफ्राय बे ITI लानायफ्रा नोंथांमोना माबा मोनसे खुलिनानै थांना थानायनि राहा नोंथांमोना खालामनो हागोन जेब्ला 2 लाख मोनो 3 लाख मोनो अब्ला नोंथांमोना बेखौहाय चान्सखौ मोनगोन बेखायनो बे स्किमखौ लन्च खालामदों आरो बेल' नङा नोंथांमोना डिप्ल'मा थाथारनांगौ बे नङा स' बेल' नङा डिप्ल'माया मेन्डेटरि नांगौ एबा कम्पालसरि बे नङा दा जाहैबाय एग्रिकालचार जायनोखि आबाद बिथिङाव नोंथांमोना एग्रिकालचाराव नोंथांमोना एग्रिकालचार एन्ड हर्टिकालचाराव जुदि नोंथांमोना आबाद मावनाय सेक्टरनिफ्रायबो बेखौहाय नोंथांमोना लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फिसारि तो नोंथांमोना फिसारिखौबो लानो हागोन ना फिसिनाय एन्ड पल्ट्रि एबा डायरि नोंथांमोनाहाय बेहाय नुदों दाउ फिसिनाय बायदिसिना बा नोंथांमोना मोसौ गाइखेर बायदिसिना फार्म खालामनाय डायरि नोंथांमोना बेफोरखौ मिथिगौ देन बेनिफ्रायबो नोंथांमोना दङबा लानो हागोन पेकेजिं नोंथांमोना पेकेट खालामनाय बायदिसिना नोंथांमोना इन्डास्ट्रि टाइपनि बेवहाय नोंथांमोना खालामनो हागोन बा नोंथांमोना जेरै हमना ला दखान सिस्टेम एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रेडिमेड गार्मेन्ट्स दङ प्लेन्टेसन दङ वुड बेस इन्डास्ट्रिज दङ स' गोबां रोखोमनि स्टेसनारि जायखिजाया नोंथांमोना बेहाय हलसेल टाइपनि दुकान नोंथांमोना जेरै हार्डवेयर बेफोरबायदि दङबा नोंथांमोना बेखौहाय कभार खालामजागोन बा नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' बेफोरबायदि होनायनिफ्राय नोंथांमोना दङबा मोननो हागोन सिम्पल वर्ड्सआव नोंथांमोना एग्रिकालचार जि गायो बायदिसिना एन्ड बेनिफ्राय दखान तो नोंथांमोननि दखान हमना ला बेफोरबायदि नोंथांमोना दङब्ला स' नोंथांमोना बे आन्डाराव स्किमखौहाय मोननो हागोन जेबो प्रब्लेम गैया स' दानिया बे बुंदों दा स्किम मेन्टेन्स टु टार्गेट 2 लाख इउथ्स अभार दा नेक्स्ट 2 इयार्स माने लोगोफोर 2 लाखनो होगोन इउथ्सफोरनोहाय दा हमना ला फाइनान्सियेल इयार हमना ला 2023-24 मोनसे एन्ड 24-25 मोनसे अके नोंथांमोननि इनस्टलमेन्ट टाइपआव होगोन हमना ला जुदि 2 लाख होयोबा फार्स्टआव 1 लाख
फार्स्ट बोसोराव एन्ड सेकेन्ड बोसोराव नोंथांमोना 1 लाख माने खामानिखौ मावना देखायनांगोन अब्लासो नोंथांमोनाहाय मोनगोन आरो बेयाव एज पार क्राइटेरिया एलिजिबिलिटी नोंथांमोना आरोबाव 2 लाख 3 लाख 5 लाख बे रांखौहाय नोंथांमोना मोननो हागोन अके स' इनस्टलमेन्ट टाइपआव मोनगोन आरो हमना ला 3 लाख बा फार्स्टआव 1.5 लाख एन्ड सेकेन्डआव 1.5 लाख नोंथांमोनाहाय मोननो हागोन खामानि मावनानै स' नोंथांमोना देखायथारनांगोन नोंथांमोना एस्टाब्लिश खालामथारनांगोन नोंथांमोननि जायखिजाया जि खामानि लादों स' बेखौहाय मावनानै देखायनांगोन दा बेखायनो नोंथांमोनाहाय बेफोरबायदि इनस्टलमेन्टखौहाय फार्स्टआव 1 लाख एबा नेक्स्टआव 1 लाख थ' नोंथांमोना मावना देखायनांगोन अब्लासो नेक्स्ट इनस्टलमेन्टखौहाय मोननो हागोन जुदि मावाब्ला स' नोंथांमोनाहाय मोननाय नङा थ' बेखायनो सार्भे जागोन दा बेखायनो सार्भे जागोन सार्भेआव नोंथांमोना देखायनो हानांगोन नोंथांमोननि जि खामानि मावनो लादों बेखौ देखायनांगोन दा हमना ला नोंथाङा बोरमा फिदों जे बे बोरमाया दंना गैमारा जे बेसेबां दङ गैया बेखौ नायगोन सार्भे जागोन आरो गासैबो एप्रुभ जाबासो नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौहाय मोननो हागोन दा अफिस लेभेलनिफ्राय सार्भे खालामगोन एप्रुभ खालामबासो नोंथांमोनाहाय बे स्किमखौहाय मोननो हागोन जुदि स' नोंथांमोना सेलेक्ट जाबाय बे स्किमाव अब्ला स' नोंथांमोनखौ मोनसे मोजां बाथ्रा होनदों बेनो जाबाय नोंथांमोना ट्रेनिं लानांगोन अके स' नोंथांमोनाहाय ट्रेनिं लानांगोन 1 मान्थ एबा 1 दान नोंथांमोनाहाय ट्रेनिं लानांगोन अके ट्रेनिं गैयाबा खामानि मावनो हाया स' बेखायनो नोंथांमोना 1 दान ट्रेनिं लानांगोन आरो जेरावहाय नोंथांमोननो बेथनबो होगोन हाजिरा होगोन 10,000 नोंथांमोना 10,000 स' नोंथांमोना दरमाहाबो मोननो हागोन स' बेखायनो जायफ्रा सेलेक्ट जायो नोंथांमोना बे ट्रेनिंखौ लाथारनांगोन अब्लासो स' नोंथांमोनाहाय मोननो हागोन आरो बे ट्रेनिंआव नोंथांमोनाहाय एटेन्ड खालामथारनांगोन स' दानिया बे रांखौ मोननो नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन दा जोंनि बर'फ्रा टेनसन गैया गासिबो आसामनिखा देन आसामनि रेसिडेन्ट एबा थागिबि जानांगोन एन्ड बैसो दा बैसोआव गोबां सोनारगोन बैसोआ जाबाय मिनिमाम उन्दैसिना 18 इयार्स आरो देरसिना जाबाय 45 इयार्स 18 निफ्राय 45 नि गेजेराव जायफ्रा दङ स' नोंथांमोना बे स्किमखौहाय मोननो हागोन अके एन्ड बिनिफ्राय मोनसे बाथ्रा होनथ'दों दायो फरायनाया मिनिमाम 10 पास एबा मेट्रिक पास खालामथारनांगोन होनना बुंदों आनएमप्लयमेन्ट लनखौहाय मोननो थाखाय स' 10 पास खालामनांगौ बे दंखायोमोन सिगांनिफ्रायनो नाथाय 8 पास एबा 10 फेल हागोन ना हाया जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन अब्ला नोंथांमोना मोनफिनगोन 23 सेप्टेम्बराव एन्ड नोंथांमोना शुड हेभ स्किल बा नलेज नोंथांमोना थानाय जानांगोन बे इनकाम खालामनायनि सायाव स' नोंथांमोनाहाय थानाय जानांगोन होननानै बेखौ बुंदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन जायफ्रानोखि लन स' बेनिफ्राय नोंथांमोना माखासे ओरैबायदि बुंदों बाथ्रा लन लानाय एबा लन लादोंमोन नाथाय नोंथांमोना मोजाङै टाइमाव सुखुवाखै अब्ला स' नोंथांमोना बेयाव नट इलिजिबल एबा बे रांखौहाय मोननाय नङा स' बेखायनो नोंथांमोना बेंकनिफ्राय मोनसे क्लियारेन्स सार्टिफिकेट दिहुननांगोन मानोना जे नोंथाङा लन लानाय गैया एबा लादोंमोनब्लाबो नोंथांमोना टाइमाव होदों बेबादि मोनसे बेंकनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट हरो स' नोंथांमोना बेबादि एनअसि सिस्टेमाव हरो क्लियारेन्स सार्टिफिकेट होनना बुङो बेखौबो नोंथांमोना नांगोन एन्ड जायनि न'खराव गभर्नमेन्ट साख्रि गोनांबा बेखौहाय मोननाय नङा एबा गभर्नमेन्ट साख्रि मोननानै पेन्सन मोनगासिनो दं अब्लाबो बे रांखौहाय मोननाय नङा अके स' नोंथांमोना मोननाय नङा बेखायनो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दानिया फैबाय इम्परटेन्ट आपडेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना सार्टिफिकेट थाथारनांगोन जुदि गैयाबा मोननाय नङा अके आरो बेनो जाबाय 100% नोंथांमोना मोननाय नङा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा बेयाव बुंखादों जे नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन आरो बेयावबो मोनसे डेट होदों बे जाबाय नोंथांमोना 1 एप्रिल 2023 नि नोंथांमोना बिनि सिगांनो स' नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामनाय जाथारनांगोन गोदानबा नोंथांमोना दाखालिसो खालामदों एबा दिनैसो खालामदोंबा मोननाय नङा स' बिफोर होदों बिफोर एप्रिल 1 2023 नोंथांमोना एप्रिलनि सिगां नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्किमखौहाय मोननो हागोन स' बे क्लियार जाबाय नोंथांमोननि इम्परटेन्ट डकुमेन्ट्सआ दा फार्स्टआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थानांगोन बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट थानांगोन फरायनाय थानांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एड्रेस प्रुफ थानांगोन बेनिफ्राय भटार कार्ड आधार कार्ड नोंथांमोना बेफोरबायदिखौ नांगोन स' नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव बिनि बागै भिडिअ मोनबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना डिटेल्सखौहाय मोनबाय थागोन